बयबो नायगिरिफोरखौ आफा जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरबाय। दिनै जाबाय सानडे एबा रबिबार फुंबिलि आरो बे रबिबार फुंबिलियाव बिसेसखै आं मोनसे आरजनि सम लानानै फैदों आरो बे आरजआव आङो दिनै खालामगोन जाहैबाय बिटिआरनि गोदानै देरहानाय बिजाथिफोरनि थाखाय बिसेसखै आरज खालामनो हास्थायदों जेन बिथांमोना जि रायजोखौ जि बर'लेण्डखौ दैदेनगोन बेयाव जेन बिथांमोना जेन गोहो बोलो मोनो, इसोरा जेन आशीर्बाद खालामो, बिनि थाखाय बे फुंबिलियाव बिसेसखै आङो आरजनि सम लादों आरो बे आरजखौ दिनै नोंथांमोननोबो खोनाहोगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै जों मोनसे जारिमिनारि बुब्लिनि साखि जाबाय। बिटिआर एबा बिटिसिनि बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावनाय जाबाय। माखासे दैदेनगिरिफोरा देरहासारदों, माखासे गोदान थान्दैफोर जोंनि सिगाङाव फैदों। दा फैगौ 5 बोसोरनि थाखाय बैसोर सुबुंफोर जाय जोंनि हा, जोंनि सुबुंफोर आरो जोंनि इयुनखौ लामा दिन्थिगोन। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसाफोर, बेबादि समाव जोंनि देरसिन बिबाना मा? बियो सोंखारिनो एबा खुसि खालामनो थाखाय नङा, नाथाय बिसोरनि थाखाय आरज गाबनो आरो बोर होनायनिबो मोनसे सम। मानोना इसोरनि बोसोना बुङो 1 तिमथि 2:1 आरो 2 सिरि, सिगां आङो बेखौनो फोरोङो, बयबो मानसिफोरनि जुनै आरज खालामनो, खावलायनो, बिस'नो आरो इसोरखौ हामबाय होननो नांगौ। बेबादिनो जोङो इसोरखौ खुलुमनानै मोजाङै आरो गोजोनै खामिनो हानाय बादि राजाफोर आरो इख्तियार गोनांफोरनि थाखायबो आरज खालामदो। बेखायनो दिनै आं बे आरजनि गेजेरजों जोंनि गोदान दैदेनगिरिफोर, बिसोरनि नखरफोर आरो गासै बिटिआर ओनसोलनि थाखाय बोर बिगोन। नोंथाङाबो जेन खोनासंनायनि गेजेरजों आशीर्बाद मोननो हायो, बेखौनो मिजिंथिनानै आरजखौ जागायजेननोसै। अ इसोर, जोंनि गेजेराव गोदान दैदेनगिरि फसंनायनि थाखाय जों नोंखौ साबायखर बावो। सोरबाया सेंग्रा, सोरबाया रोंगौथि गोनां, सोरबाया गिबि खेबनि थाखाय फैदों, सोरबाया फिन फैफिनदों। अ इसोर, आं आरज गाबोदि बिसोरो गोहोनि लुबैनायल' नङा, नाथाय सिबिनायनि लामाखौ बजबना लाथों। बिसोरनि गोसोआ अरायबो सैथो आरो अनफावरि जानानै थाथों। बिसोर गावनि थिरांथायाव सैथो जाथों आरो सुबुंफोरनि मोजांखौ गोनांथि होथों। मानोना नोंनि गोथार बोसोन बिजाबनि 29:2 सिरियाव ओरैहाय बुङो, धोरोमिया मानसिनि सासननि सिङाव थानानै मानसिफ्रा गोजोननाय मोनो, आन्थाय दुस्तु मानसिनि सासननि सिङाव थानांब्ला दाहा खालामो। अ इसोर, नोंनि सोराङा बिसोरनि गियानाव जोंथों। बिसोरनि बोसोन होनायफोरा थार आरो गुन गोनां जाथों। बिसोरनि गोसोआव सार्थ आरो गोग्गानायनि थाखाय जायगा दाथाथों। अ आंनि इसोर, फैबाय थानाय 5 बोसोरा बिसोरनि थाखाय जुजिनो गोनां आरो खाबुफोरजों बुंफबनाय जागोन। आं आरज गाबोदि बिसोर लानाय मोनफ्रोमबो थिरांथाया सुबुंफोरनि थाखाय मुलाम्फा जाथों एबा रायजो राजाफोरनि थाखाय गाहाम जाथों। जेब्ला बिसोर पलिसि बानायो, साफ्रोमबो निखावरि सुबुं, आबादारि, मावदांसा, फरायसा आरो नखरनो मुलाम्फा होथों। जेब्ला बिसोर बाजेटखौ थि खालामो, फुंखाफोरखौ मोजाङै बाहायनो हाथों। जेब्ला बिसोरो आफादाव रायज्लायो, बिसोरनि सोदोबफोरा गोजोन आरो गोरोबज्लायनायखौ बांहोथों। अ आंनि अनसुला इसोर, आं आरज गाबोदि बिसोरनि आखायाव गोहोखौ थानो हो, नाथाय बिसोरनि गोसोआ गुरै आरो गुरै जानानै सिबिनायनि थाखाय बावसोमबाय थाथों। अ आंनि अनसुला इसोर, बे हाया समायना आरो बायदि रोखोमजों बुंफबनाय। बेयाव गोबां हारि आरो रावफोरा थायो। आफा, आं नोंनियाव आरज गाबोदि बे रोखोमा माब्लाबाबो दावराव दावसिनि जाहोन दाजाथों, नाथाय बेयो खौसेथि आरो बिदा फंबाय साननायनि नेरसोन जाथों। मानोना नोंनि गोथार बोसोन बाइबेला बुङो, माथाइनि 5:9 सिरियाव, जायफ्रा गोरोबज्लायहोयो बिसोरो बोर होजाग्रा, बिसोरो इसोरनि बिसाफोर होननानै मुंख'जागोन। अ आंनि अनसुला इसोर, जोंनि दैदेनगिरिफोरखौ गोजोन सुख सान्तिखौ दानो हो। गासै हारि आरो रायजो राजाफोरखौ खौसेथि खालामथों आरो रावखौबो जेन गुबुन गुबुन दाखालामथों।
बिसोरनि बिथांखि आरो थिरांथाफोरा बयनिबो मोजांनि थाखाय जाथों। ओ आंनि अनसुला इसोर, आं बिथांमोननि नखरखौबो रैखाथि आरो जौगासारनायनि थाखाय आरज गाबो। बिसोरनि न'आवनो गोजोन थाथों। बिसोरनि बिसि आरो गथ'फोरा रैखाथि आरो गोजोन थानो हाथों। बिसोरनि बिमा बिफाया गोग्गानाय मोनथों। ओ आंनि अनसुला इसोर, आं आरज गाबोदि बिसोरनि सावस्रिया गोख्रों जाथों। बिसोरनि गोसोआ दिदोम आरो सानसुमै जाथों। बिसोर गावनि मावनांगौ हाबायाव गोख्रों आरो सैथो जानानै थाथों। ओ आंनि सोरजिगिरि अनसुला इसोर, बिसोरनि जिउखौ बोर होदो। मोनफ्रोमबो आगानावनो बिसोरनि लामाखौ स्रां खालाम। जेराव खोमसिया गोथौ, बिसोरनो सोरां आरो गियान हो। बिसोरनि सोदोबफोरा गोदै आरो थार जाथों। बिसोरनि मावनायफोरा सिबिनाय आरो मोजांजों बुंफबनाय जाथों। बिसोरनि न'आ बोर आरो अननायजों जोंबाय थाथों। नोंनि अननाय आरो दयाया बिसोरनि बिखायाव थाथों। जेब्ला बिसोरनि सिगाङाव जेंना नुजाथियो, बिसोरो धैर्य आरो साहसजों बिसोरजों मोगा मोगि जेन जानो हायो बोलो होदो। जेब्ला थगायनाय आरो लुबैनायनि जाल गोसारहोयो, बिसोरो सैथो आरो सैथोथिनि सोरांखौ जेन जोंखांहोयो। बिसोरनि गोसोआ गोरिब आरो निखावरि सुबुंफोरनि थाखाय उदां जानानै थाथों। उखैनायफोरा जेन आदार मोनो आरो दुखु दाहाफोराव जेन हेफाजाब मोनो। बिसोरनि खान्थि आरो थिरांथाफोरा बयनिबो थाखाय बोर जाथों। ओ इसोर, आं मानसिफोरनि थाखायबो आरज गाबो। बिसोरो गावसोरनि दैदेनगिरिफोरखौ हेफाजाब होनो हाथों। बिसोरो सहाय होग्रा आरो सैथो जानानै थाथों। जुदि सुबुंफोरा सैथो आरो बिबान गोनां, अब्ला दैदेनगिरिफोराबो सैथो आरो बिबान गोनां जागोन। रायजो राजा आरो दैदेनगिरिफोरनि गेजेरजों बिटिआरखौ समायना, गोजोन गोनां आरो सैथोजों बुंफबनाय बानायथों। ओ आफा, साफ्रोमबो सुबुङा गावनि मावनांगौ बिबान आरो मोनथायनि फारसे सांग्रां आरो बिबान गोनां जानो हाथों। ओ आंनि सोरजिगिरि इसोर, आं सोलोंथाइ आरो सावस्रिनि जौगाथायनि थाखाय आरज गाबो आरो साख्रिनि खाबुफोरखौबो बांहोथों। आबाद आरो उद्यगफोराबो जौगालांथों। मोनफ्रोमबो गामिसिम सहैनो थाखाय लामा, मोब्लिब, दै आरो गुदि सुबिदाफोरा बांलांथों एबा मोजांनिख्रुइ मोजां जालांसिनथों। ओ आंनि सोरजिगिरि अनसुला इसोर, लाइमोनफोरा खाबु मोनथों। आबादारिफोरा मोजां बेसेन मोननो हाथों। बैसोगोरा आरो गोरिब गुन्द्राफोरखौ मान होथों। साफ्रोमबो गथ'फोरा मोनसे रैखाथि आरो गोजोन जिउ खुंनो हाथों। अनसुला सोरजिगिरि आंनि इसोर, नोंनि गोथार बोसोना बुङो, जेसाया 32:8 सिरिया, आन्थाइ इज्जत गोनाङा इज्जतनि बिसयफोर सिन्था खालामो आर बियो इज्जत गोनां खामानियाव थावरिगोन। ओ आंनि अनसुला बासायगिरि जिसु ख्रिस्ट', फैगौ 5 बोसोरनि थाखाय बिटिआर एबा बिटिसि ओनसोलाव गोजोन आरो रैखाथि थाबाय थानो होदो। गासैबो हारि आरो माहारिफोरा खौसेथि आरो बिदा फंबायजों थांनानै थानो हाथों। जोंनि बे हायाव सोलोंथाइ, सावस्रि आरो जौगानायाव जौगाबावथों। ओ आंनि अनसुला जिसु ख्रिस्ट', जोंनि दैदेनगिरिफोरखौ लामा दिन्थि आरो बोलो हो। जोंनि मानसिफोरनो धैर्य आरो गियान हो आरो गासै बिटिआरखौ नोंनि बोर होनायजों आबुं खालाम। ओ आंनि अनसुला जिसु ख्रिस्ट', बेनो आंनि आरज गाबनाय दि मोनफ्रोमबो थिरांथा, मोनफ्रोमबो खान्थि आरो मोनफ्रोमबो आगानफ्रा नोंनि महिमा आरो मोजांनि थाखाय जाथोंसै। जिसुनि मुङाव बियो, आमेन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, बे जोंनि बिबान, बे जोंनि मावनांगौ खामानि। जायफोरा दिनै गोदानै खामानियाव मोनफैबाय, गोदानै सायख'जाबाय बिटिआरनि दैदेनगिरि होननानै, बै दैदेनगिरिफोरनि थाखाय आरज खालामनांगौआ साफ्रोमनिबो बिबान। अनजाग्रा नायगिरिफोर, बिथांमोना जेन जोंनि बर' हारिखौ मोजाङै दैदेनगोन, रायजो राजाफोरखौ दैदेनगोन आरो जोंनि रायजोखौ जौगाहोगोन आरो बर' हारिया जेन जौगालांगोन
आरो बिथांमोना जेन सैथोयै खामानि मावगोन बिनि थाखाय गोबां बोलोफोर नांगोन, इसोरनि गोबां सहाय नांगोन। दा बेयावहाय जों जेन आर'ज खालामो। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर मिजिं थिदों नोंथांमोनाबो जेन बै लिडारफोरनि थाखाय, दैदेनगिरिफोरनि थाखाय आर'ज खालामगोन। बियो नोंथांनि बिबान, आंनि बिबान। दे अब्ला सोरबा जुदि चेनेलाव गोदान सफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे मोनसे लाइक होदो आरो हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामदो। दे अब्ला इयुनाव फैफिनबावसिगोन। दिनैनि थाखाय बेसेनोसै। थेंक इउ, प्रेज द लर्ड, जय मसीह।